नै फोथारा गासिबो दै जाजोब्बाय देन्जारलै बेना आयौ देन्जार माल बानायबाय खिन्थु बियो देन्जार माल जासिगोन एबार खिन्थु बेनाव रावबो खाथियाव दाफैखासै बिथांजों सोरबा फैनांगौबानो बिथांजों दोला लांजोबगोनसो बायदि मोनबाय आं। हेल' एभ्रिवान गुड मर्निं लोगोफोर नै प्रेक्टिस खालामनो ओंखारलायबाय ओमफ्राय गसाइगावआवहाय मैया मोनानिफ्रायनो बिराद अखा आरोना दिनै दहाय फुंसिम बिराद अखा हादों नै जोंना ग्राउन्डआ दै थाजोब्बाय आरो नायनो हागोन नोंथांमोना नै मैया हरनिफ्रायनो अखा बन्द'आनो गैया ओमफ्राय दिनै दहाय फुङावसो नागारबाय नै दा फिल्डआ गासिबो नै दै जाजोब्बाय दा प्रेक्टिस खालामनो सानदोंमोन लोगोफोर ओमफ्राय नै जोङो बै साइडआव खालामसिगोन आरो ओरैनो गावबा गाव इन्डिभिजुवेल जोंना माने प्रेक्टिसा दाबो जाथ'वाखै जागोन कয়েक दिननि उनावनो दा जोङो दसे प्रेक्टिस खालामसै नोंथांमोना नायलांदो नै फोथारा गासिबो दै जाजोब्बाय उफाय गैया गाइस माने अखा हाबाबो खालामनांगोन प्रेक्टिसखौथ' नांगौ जोंनि थाखाय नै फोथारा गासिबो दै जाजोब्बाय नै जोंना जाफुलाया स्ट्रेचिं खालामगासिनो बिथाङा वाह सिना हरदोब्रा ओरै देन्जार आसोला दामि लगानलै जाफुलाया नुवाखै एडिडास लगानो आसोला गाइस माने नै जों मार्कारखौहाय लागायजोब्बाय नै दा बेवहाय जों प्रेक्टिस खालामगोन दसे नै सनितपुरना जोंना हादाबसा दैमारि ना मामोनलाय टाइटेलांना हादाबसा दैमारि सनितपुरनि बिथाङा प्रेक्टिस खालामदों थ' गाइस आं दा दसे स्ट्रेचिं खालामसै ओमफ्राय नोंथांमोननो देखायथ'ला आरो स्ट्रेचिं खालामनायखौ दा स्ट्रेचिं खालामनायनि उनाव बेयाव कन्स मार्कारावहाय दसे खागोन आरो दा आं स्ट्रेचिं खालामनि गाइस केमेरामेन गैया बेखायनो नै आङो दा दसे स्ट्रेचिं खालामनि बरिया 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 एसे लाबोब्रा स्ट्रेचिं खालामगासिनो आसोला लोगोफोर आंना दा स्ट्रेचिंआ जाबाय ओमफ्राय आङो दा नै सर्ट स्पिड खारसिगोन दसे नैबेयाव आङो दा स्ट्रेचिंखौ खालामखांबाय आरो ओमफ्राय जोंना नै बिरदाव ब्रह्म केमेरामेन जाना दं बिथाङा ओरैबो खारगासिनो नै अखाया माने हासिगोनानो गाइस माने सान्सखौनो होला माने प्रेक्टिस खालामनो दा अखानि सिजन फैबायना नै अखाया मैयानिफ्राय रेस्ट गैया दहाय फुङावसो नागारदों बो बोराय बो Mana aja? Last one. Mal mana mal. Mal. होबाय बिरदावा माल बानाव माल सेस माल बानाव नैबेयाव खालामखांबाय जोङो एबार नैबेयाव खालामसिगोन गाइस नैबेयाव बहायना दोनखानाय दं बेवहाय खालामगोन एबार दे जासुला सुरु दे माथा गुड ready
Once more. Once more. Last one. Last one. Last pipe. Last pipe. Last pipe. Start. Last pipe. Last pipe. आ जाओ. आ जाओ. Last pipe. और बाकी पास. Last one, guys. Last pipe. 10 से लगा या. और last pipe. Round 15. Mana? Go. Jangan apa kasihkan. Deh. Udah. Mingbai guys. Suruh. Pura. One more. Mata. Malu. Malu. Good. Slow. Malu. Oh guys, जों दा नै short speed बोगासिनो आरो दा खारगासिनो जोङो नै साला दसे रेस्ट लासिगोनलाय जों खारबायना बिरादनो मेङो short speed खारबाय बिराद नोंथांमोनाबो ट्राइ खालामनानै नाय मालाबाफोर माबायदि मेङो होमबासो मिथिगोन दा जों short speed खारगासिनो गाइस नायलांबाय थाबानो जाबाय दे माथा Good. Start. Go. Continue. Danger benar. Ayo, danger malah kintu dia. Danger malah jas kintu berkintu benar. Rau berkaca dah berkaca. Bitangjang. सोरबा फैनांगौ मानो बिथांजों दोला लांजोबगोनसो बायदि मोनबाय आं थांबाय हालालै नोंजों खिन्थु रावबो एबार हाला मेङो short speed खारबा बिराद मेङो हाला नोंजों डेन्जार जासिगोन नोङो माल हाब मा बानायलायखो बेलाय एफा गोलावनि आयौ बे खारनांगौबाथ' सेस Ready, go! Go! 1, 2, 3. बेखौ जाबनांगौ जाहैदों slow बिदिजोंसो माल जायोब्रा माल बानाय और बाकी 20 सेकंड बाकी है चलो 10 मिनट बाकी 10 मिनट पे फिनिश करना है 10 मिनट फिनिश लास्ट 3
Last straight, straight. Last straight. Straight. Ya. Jadi kalau dia sound. Finish. 1, 2, 3, go. Mal mana? Ra kau jumpai, ina misia, benar. Hei, mana wa tan sih kau? Sat lu mana kau? March di. नहीं और बाकी है पिक्चर स्पीड मारो और तोरा बारो और 20 सेकंड 5 सेकंड लास्ट थ्री माल जब से बिथांनाव बुट माल हो रहा है देखो अभी कुछ नहीं हुआ ना स्पीड मार के यार कुछ नहीं हुआ थक जाता है अभी इसका बारी है इसको देखेगा मैं कैसा करेगा चलो स्टार्ट माल बनाएगा अभी कोई भी सामने आ जाओ रे इसके साथ नहीं तो छोड़ देगा गेम पे सामने मत आओ गाइस नहीं तो छोड़ देगा देखो नाइकी पहना है चॉइस भी चलो चार बाकी है और चलो 2 बाकी है फिनिश गुड कैसा लगा दौड़ के थक गया कुछ हाँ थक गया ओ मार के अभी आ गया ना मजा अभी मजा आ गया कुछ नहीं और बाकी है पिक्चर ओह इसका पिक्चर देखो क्या हो गया चेरेट बम हो गया गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियामोन इन्डिभिजुअल प्रेक्टिस खालामबाय माने ग्राउन्डआ जोंना दै गोजा ओमफ्राय प्रेक्टिसा दाबो स्टार्ट जाथ'वाखै आरो साननै सानथामसोनि उनाव जानो हागौ ओमफ्राय जोङो दा इन्डिभिजुअल प्रेक्टिस खालामदोंमोन आरो गाइस मेंबाय बिरादनो नै खन्सआवहाय खारदोंमोन आरो खन्स मार्कारावहाय सर्ट स्पिकारबो बिराद मेङो ओरैनो थाजाया अखा हाबाबो उफाय गैया नों दसेबाबो खालामनांगौ ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेखिनियामोन आरो गाइस लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो गाइस लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय बाय